नाथाय जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दङ बैफोर दखल खालामनानै थानाय नन ट्राइबेल सुबुंफोरखौ मालाबा समावनो गभर्नमेन्टआ इफेक्सन खालामनांगौमोन नाथाय दिनैनि समाव बे इफेक्सन खालामनायनि बाथ्राखौ जों माखासे लिडारफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों। खुलुमबाय रायजोफोर फिन खनसेबाव नोंथांमोन गासैखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोंनि दानि आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्मा सारा बबे जायगानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि इस्युखौ लानानै दिनैनि समाव बाथ्रा बुंदों बिथांनि बुंनाय बाथ्रानि भिडिअसखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव आं लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायजोबानो जाबाय लोगोसे आंनिसिम कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा जेरावनोखि ब्रिटिश गभर्नमेन्ट बा ब्रिटिशफोरा मोनसे समाव जोंनि बे ट्राइबेल हारिखौ बुहुमाव फोथांना लाखिनाया जोबोद गोनांथार। बेखायनो बिथांमोना मोनसे समाव जोंनि हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय जों ट्राइबेलफोरनो स्पेसियेलि मोनसे जायगा होलांखादोंमोन मोनसे एरिया होलांखादोंमोन जेरावनोखि बे एरियानि मुंखौ दोननाय जादोंमोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक। नाथाय दिनैनि समाव बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जेरावनोखि स्पेसियेलि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जोंनि गासै ट्राइबेल जातिफोरासो थानो मोन्थाय मोननांगौ। नाथाय दिनैनि समाव जों नुनो मोनो माखासे ओरैबायदि नन ट्राइबेलनि सुबुंफोरा पलिसि खालाम जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाफोरखौ दखल खालाम बिथांमोना इउज खालामगासिनो दं। जेरावनोखि ओरैबायदि नन ट्राइबेल सुबुंफोर दं जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव थानानैनो जोंनि हारिजों दानलाय सुलाय खालामो, जोंनि बिमा माहारिखौ जिनाहारि खालामो, जोंनि बिमा माहारिनि सायाव बायदिसिना अत्याचार खालामबोबाय थानाय जाथायफोरखौ जों दिनैनि समावबो जों नुनो मोनबोगासिनो दं। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक যিখন আইন সেই আইনখন গোপীনাথ বৰদলৈ কংগ্ৰেছ দলৰ মুখ্যমন্ত্ৰী হৈ থকা অৱস্থাত এই আইনখন প্ৰণয়ন কৰা হৈছিল আৰু নিৰবিচ্ছিন্নভাৱে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত সন্দেহযুক্ত লোকসকল আহি সোমাইছে আৰু যিসকল লোক আহিছে তেওঁলোক ভূমিহীন নহয়, ওচৰৰে বুঢ়া বুঢ়ী গাঁও, তেওঁলোকৰ নিজৰ ভোটাৰ লিষ্টতো নাম আছে, মাটিও আছে। তেওঁলোকে কৰে কি যে এনেকে তেওঁলোক লাহে লাহে ডিমৰীয়াত সোমাই আছিলে আৰু ডিমৰীয়াত আহি প্ৰায় 4,000 ভোট 5,000 ভোট তেওঁলোকে সৃষ্টি কৰি লৈছিলে। 2 বছৰ 3 বছৰ 4 বছৰ পিছত সেইটো এটা 20-25 হাজাৰৰ এটা ব্লক হৈ যায়। তাৰ পিছত তেওঁলোকে ৰাজনৈতিকভাৱেও সিদ্ধান্ত ল'ব আৰম্ভ কৰে আৰু যেতিয়া 25,000 মানুহ হৈ যায় তেতিয়া ৰাজনীতি কৰা মানুহসকলে এভিকশ্যন কৰিব নিদিয়ে কাৰণ তেতিয়া তাত অবভিয়াছলি এটা ইমান ডাঙৰ ভোট বেংক, গতিকে মানুহে এভিকশ্যন কৰিলে যি পাৰ্টিয়ে নহওক আপত্তি কৰিব যে এইখিনি এভিকশ্যন কৰিলে আমাক ভোটাৰে বেয়া পাব। আৰু এই যে মাটি লৈ আহে কিছুমান দালালে মাটি লৈ আহে, আমি সোণাপুৰত দালালখিনি আমি আইডেণ্টিফাই কৰিছোঁ, তেওঁলোকক আমি এৰেষ্ট কৰিম। মানুহবিলাক নিজেও নাহে, অলপমান পইচা লৈ দালালবিলাকে আনি বহুৱাই দিয়ে। আৰু এই যিটো ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক এইটো গুৱাহাটীৰ নিচেই ওচৰত, গতিকে এই বেল্ট এণ্ড ব্লকটোত যদি এইটো অৱস্থা হৈছে বাকী বেল্ট এণ্ড ব্লকত কেনেকুৱা অৱস্থা আমি নিজেই বুজি পাব পাৰোঁ। চৰকাৰে প্ৰচেষ্টা লৈ আছে আৰু যোৱাকালি গোটেই নিশা আমি একশ্যন লৈছোঁ। আজিও ডিজিপি তাত গৈছে, কালি এবাৰ সময় হ'লে ময়ো যাম আৰু আমি তাত ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত যিমানখিনি সন্দেহযুক্ত নাগৰিক আহিছে আমি গোটেইখিনি উচ্ছেদ কৰিম। যিখিনি শ্লোগান কালি তাত দিছিলে সেই একেখিনি শ্লোগান আপোনালোকে বাংলাদেশত যিটো ঘটনা হৈছিল বাংলাদেশত যিবিলাক শ্লোগান ইউজ কৰিছিল সেম শ্লোগান যোৱাকালি সোণাপুৰত ইউজ কৰিছে। ৰেলগাড়ীও ৰখাই দিছে, আপ এণ্ড ডাউন কৰিব দিয়া নাই, ৰেলগাড়ী ৰখাইছে। আৰু আপোনালোকে দেখিছে যে সৰু বাচ্চাৰ পৰা বয়সস্থলৈকে চবৰ হাততে লাঠি দা চবৰ হাততে আছিল। আৰু কালি যদি পুলিচ তাতে লগে লগে ৰিইনফৰ্চমেণ্ট নহ'লহেঁতেন বা গুলি নহ'লহেঁতেন হয়তো বহুত ডাঙৰ ঘটনা এটা ঘটি গ'লহেঁতেন, অসমৰ হিষ্ট্ৰীত নোহোৱা ঘটনা এটা ঘটি গ'ল। তো ডেফিনেটলি দাও লাঠি এইবিলাকক এতিয়া কি ক'ব আপোনালোকে ডেফিনেশ্যনটো ঠিক কৰি লওক। बै थांनाय समफोरनि बायदि गुबुन हारिजों दावहा नांनाय समफोरा मालाबा समाव जुदि गमामायैनो जुदि फैयोब्ला बे समाव जोंनि भटजों देरहासार जानानै थांनाय बै जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बे हारिनि अलखद समाव
जों गासै रायजो राजाफोरजों बिथांमोना गसंथाफैनांगोन बिथांमोना जुदि गसंथाफैयाबा बिथांमोननि न'आव थांनानै बिथांमोनखौ लायनानै जों रायजो राजाजों जों लाफानानै जों हारिखौ बासायनो थाखाय जोङो ज' जानानै जों दावहा नांगोन बे बाथ्रानि सायाव नोंथांमोना गासैबो रेडि आरो एलार्ट जानानै थाबानो जाबाय लोगोसे बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ जोंनि आसाम स्टेटनि गिबिसिन चिफ मिनिस्टार मानगोनां गपिनाथ बरदलैनि समाव 1947 मायथाइयावनो इमप्लिमेन्टेसन जाखादोंमोन नाथाय बै 1947 मायथाइयाव इमप्लिमेन्टेसन जाखानाय खामानिफोरा दिनैनि समावबो जों साक्सेस जानायखौ जों नुनो मोनाखै अब्ला जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ लानानै गुबुन हारिफ्रा बेसेबां गेदेर पलिटिकेल पलिसि खालामबोदों पलिटिकेल इस्युजों लोब्बा खालामबोदों अब्ला साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन 1947 मायथाइयावनो जोंनि बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाया इमप्लिमेन्टेसन जाखानाय जेरावनोखि इमप्लिमेन्टेसन जाखानाय जेरावनोखि कर्टनिफ्राय अलरेडि इफेक्सन खालामनांगौ होननानै अर्डारबो मोनखानाय नाथाय मानि थाखाय आसाम स्टेटआ जोंनि बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल सुबुंफोर दं बैफोर सुबुंफोरखौ जेरावनोखि कर्टनिफ्राय अर्डार मोनसेयावबो मानो बिथांमोना दिनैनि समाव मानो आसाम सरकारा दिनैनि समाव मानो इफेक्सन खालामनो हायाखै बिनि आन्दोनि गुबै जाहोना मा रायजो राजा नोंथांमोन साननानै नाय जेरावनोखि 1947 मायथाइनिफ्राय दिनै मा मायथाइ 2024 मोनसे बाथ्रासो आं खावलायगोन दिनैनि समाव गासै जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनिसिम जेरावनोखि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ लानानै एसेबाबो इस्यु सोलिगासिनो दङ बे समाव गासैबो रायजो राजाफोरा एसे सांग्राङै थालायबा मोजां जागोन नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंबावगोन आं गमामायैनो जोंनि बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जेसेबांखिनि नन ट्राइबेल सुबुंफोरा दखल खालामनानै दङ बैफोरखौ जुदि थारैनो गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ जुदि एक्सन लायोब्ला बे समाव माबा मोनसे नङा माबा मोनसे दुंहाव थासारिबो सोमजिनो हागौ बेनि थाखायनो आं जोंनि गासै रायजो राजाफोरखौ एसे एडभान्स माने सांग्रां एलार्ट थानायखौ आं खावलायहरखादों आरो ना जोंनि बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बेसेबा गोबाव समनिफ्रायनो दखल खालामनानै दिनै दङ बैफोर दखल खालामनानै थानाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ मालाबा समावनो इफेक्सन खालामनांगौमोन स्टेट गभर्नमेन्टआ नाथाय बे जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दङ बेफोरनि सायाव दिनै स्टेट गभर्नमेन्टआ गोसो होआखै नाथाय दिनैनि समाव जों मा नुनो मोन्दों माखासे नन ट्राइबेल हारिनि लिडारफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोन्दों जे इफेक्सन खालामनांगौ बायदिसिना बायदिसिना जोंनि बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाखौ जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनैनि समसिमहालागै दखल खालामनानै लादों बैफोर दखल खालामनानै लानाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ इफेक्सन खालामनांगौनि बा होस्रांनांगौनि बाथ्राखौ दिनैनि समाव जोङो फंफा फंनै खोनानो मोन्दों बेखायनो थारैनो जुदि बे खामानिया जुदि दा समाव जुदि साक्सेस जामारोबा बेनि थाखायनो आं स्पेसियेलि जोंनि गासै बर' हारिनि रायजो राजाफोरखौ एसे साग्रिद जानानै थानायखौ आं खावलायहरखाबाय जेरावनोखि जाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हायाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दखल खालामनानै दंमोन बैफोरखौ इफेक्सन खालामनांगौ समा बै समावनो खालामनांगौमोन नाथाय बेसेबांबा बोसोर जालांबाय जिखुनु जाया दिनैनि समाव जुदि थारैनो जों जुदि बे जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाखौ दखल खालामनानै थानाय बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरखौ जों जुदि थारैनो होस्रांनो हायोबा जुदि होस्रांमारनो हायोबा बे जोंनि थाखायनो जोबोद गोग्गाथावनि बाथ्रा आरोना रायजो राजा नोंथांमोन जायखिजाया जों सानसे नङा सानसे देरहासार जागोन सैथोआ जेब्लाबो जै जाखायो रायजो राजा नोंथांमोन बेखायनो समखौ नेनानै थाबानो जाबाय समाव जों गासैबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै गसंथानोल' रेडि जानानै थाबानो जाबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि